खुलुमखा हायनाहाय जत गुबै अफिसियेल नायगि दंनाय त्रिपुरा सारक दं दिनै जों बेलायखे गथमा गाहाम हिमानो हामियाबो हिमानो बबग्रा जे दिल्लीआव थांगै सिनि त्रिपुरा सारकनि बागै आपडेट दै फेमानि बागै बबग्रा साखा जे त्रिपुरा सारक न जों दुगारिया त्रिपुरा सारकनि बागै सामु दांनाय बीजेपी थाबाय त्रिपुरा था एलायन्स फाइनाली जों उंलियाखै बबाग्रानि बिसिंते जों खोनानो मानखा ताबुले जों बुस्तां संमारि 12 तारिख एप्रिल निसिमि संमारियो जों थानसा खायै सिनि त्रिपुरा सारक जत थानसा खायै जों सिनि त्रिपुरा सासिनि जों बादायलायसिनाय बीजेपी जे सिनि मानथाय सप्तायाव नसनो रिया एबा के गसिया उमानि जराते सिनि त्रिपुरा सारक ओ मारियो जों गाहाम खेगे वान समय जों रायलायनानै जरा सफायखा जों जिनि मानथायनि बागै जिनि बेबा खायथनि बागै जों दाबो जों जबा मुइ दंमानि जरा सम 12 तारिख न जिनि जिबौले फायखा जों लाथा ग्रा खेगे खानसा खेगे जों उंनानै नांखा बनि बागै जत त्रिपुरा सारक रिक्वेस्ट खायो जत सीपीएम उंथुं बीजेपी उंथुं आईपीएफ उंथुं जत त्रिपुरा सारक बुबाग्रा त्रिपुरा सारक हामजाक मानि बागै ब बीजेपी बाय ब एलायन्स उंलिया ब गुबै न त्रिपुरा सारक हामजागो गुबै न ब त्रिपुरा सारक न फियावनानि बागै साइटक दं बनि बागै जत ताखु बुखुर ओ गुबै अफिसियेल नायि दंनाय ताखुर नबो वान सुबै जे बुबाग्रानि साथुन दंदि उलाय जों देगायसा साराम जुमु बुस्तां 12 तारिख एप्रिल जत शांति खेगे जों गुबै खेगे सिनि बुबाग्राना हामजागै जत जों थानसा उंलायदि दिनै बुबाग्रा बिनि खुबाय थांनांगौ साखा बीजेपी बाय एलायन्स उंलिया बीजेपी जे आगेवा जों एग्रीमेंट खैमानि ओ एग्रीमेंट जों मानिया बाहायके जों एलायन्स उंनाय अबन बागै बुबाग्राबो सय बेखौनो सावो त्रिपुरा था उंथुं बीजेपी उंथुं आईपीएफ उंथुं जे गुबै के दंनाय ओ बर' बैसो जों दंना नांगौ जत पार्टीना हामिया सामानिया बीजेपी गाहाम आईपीएफ गाहाम त्रिपुरा थाबो गाहाम जत गाहाम हाइफानो सिनि त्रिपुरा सारकनि बागै किसाफानो जों सिनि थैनि बागै सिनि बुबाग्रा उंथुं जे त्रिपुरा थाबो कैंडिडेट लायनाय बनो जों गाहाम खेरुयै सिनि टीटीएडीसी जों गाहाम खेगे हाफन खानानि बागै जों थाङै दङ त्रिपुरा सारक जत दाखु बुखुर नर तावानानि टेंशन ताउनि बुबाग्रा जे सामानि अब सय न जे फाइनल बतिनि डिक्लेयर फेरका त्रिपुरा थाबाय बीजेपी ते एलायन्स उंलिया अपनि बागै जों हुस्कां भिडिअ'आवबो जों खोनाखा त्रिपुरा थाबाय बीजेपी एलायन्स दे उंलिया जत जराना सिंलागि खोना लायनानि बागै जों चाइटआव लायजा हायनाहाय बुबाग्रा बतिनि साक बाय थांना सावि बीजेपी बाय एलायन्स उंलिया होनै साखा मागै जों तेकिसा सिलायथे दङ सिनि त्रिपुरा था एबा के बीजेपी गोबां मा सममारिनि सिगांग कायसाबो रांबाय फेमलावनाय दंनाय निनि गोबां मा बीजेपी नि नेता फंथुं आईपीएफ नि नेता फंथुं जे नेता फंथुं जिनि त्रिपुरा इलेक्शन खादे किसा गरम दङ एबा के बेसिबा तुंफ्ला लायो ओ तुंफ्लामान दै किसा अंसाना मुसुगो सिनि त्रिपुरा हास्तेव सोंनायनि जों जत त्रिपुरा सारक बाय त्रिपुरा सारक से बुलायो तलायो अमहाय खायलायो बीजेपी फो अमबो नो बीजेपी आईपीएफ की अमहाय खायलायो उंलायावै जों बीजेपी उंथुं आईपीएफ उंथुं ताइसिं जेगाय सान मासाखा अमहाय खायलायो नर जदिसि शांति खायलायो जों बुर रोय सिनि एडिसि हाफांनो जों गाहाम के नायनानि बागै जों ब्लाइ के नामानि उमतखुरा उन बागै बेसिकाव आं साना मुसुंलिया हायपनो नरक सिउ नरक नु जत सिउ नु नरक हायपनो सिनि त्रिपुरा था उंथुं बेबाक था उंथुं सिनि एडिसि हाफां खानानि बागै बेलाइ नामानि एडिसि सिमिसि तुंसिगो सिनि तेमों साकरिका एडिसि सिमिसि तुंसिगो ओ एडिसि न जों देवाइसा जरा सफायका ओ जराना जों बेलाइ खेर थारना नांगौ साप खायना नांगौ उन बागै सिनि त्रिपुरा सारक जत थानसा उंदि
belai khege nangmani ngai takhu bukurok je kubui official nai tungai rok norok mo ani ketan channel tipra sarok ni bagi kok sanani news update tip hinani o channel norok hamza khadin play video no like play ready or channel no subscribe khay ready joto takhu rok no nini mister ungthung kising tung joto ungthung share khay tipra sarok thamsang nani kok se uni bagi tinir video washo nongkha tei malai pinai next video hambai